Jotono, Sari kaham, bulan hambai maro, tai kulung muya paro, ini foundation de, TDADC Mangma Salo, Reksawi, jointly program, sini Komolpur, tai Surba, kini blok bagai luar jisa Kopanda. Opanda ni Acupan, sini berang nang darat kumaraholam, berang belaki ani kulumuk, tai khani sibai, tai baro manjak pekya, baro belaki ang hamai maro, sini eknong simna Bidhan Sabha Kendroni, sini Kasuksa, jotoni Kasuksa MLA, berang nang Bishikitu Deborma, karena belai hambai. Tapi bapak ini manjak kerja, sini DWM Central Committee ini Secretary Borong Langjak Sarmila Deborma, tai Tim Pramothani Observer 45 Komolpur ni, apa ini orang yang manjak kan, sini Komolpur ni Observer, sini Tim Pramothani, Bukuk Meri Deborma, apa ini manjak kan, sini Komolpur Block Committee ni Presiden Brong Nang Dasamil Deborma, manjak kajini Surba Bidhan Sabha Kendra ni Mekha Block Committee ni Presiden Brong Nang Gupta Narayan Deborma, tayo manjak karo sini Y District Political District ni Secretary Topon Deborma, Vice President Narendra Chandra Deborma, apa hikeno sini YTF Block Presiden Brong Surbatai Komolpur ni, sini takut ada Nores, sini Parto Ahlam, sini Central YTF member, apa itu sini District di DWP, Secretary sini Bukuk Sorlaso, tapi jodoh sini Adom Juk Sunang Ang, nor jodoh, Wilano, play ke khani hamzak pa, tapi coba ni sibai, tapi yang balai ke tinimo, tong thoka, tapi tinimo ceng. Saimano, ini osal ke jeng Saimano, sini kaisa bo lai kuma, jeng kethan, jeng tini bagi besar 38 years jeng complete mani, sini TDADC yang kaba sini 6 sidul mani osal lo kitinggai, jeng tini sara tripura jeng nuka, jeng tini apa hikino sini Komolpur subdivision abo, jointly. Sini Surma tai Komolpur, kethalai nai ceng kaisa sini kaisa demand sini Greater Tripura san munutui nai ceng tinio kaisa ceng joto hodom khainai sini joto Surma tai Komolpur ni joto khagnan sini ramchak ni takutai bukjong joto mili lai ceng tinio sini member ceng submit khaimir ya gulo Komolpur town hono sini kaisa panda ceng tabu ceng Jumnu kau jaga wak belai naik tetap sini musamuro sini kau rok sen kenal lagi ya biar sini tai sawo jorok kau namu jungo sini kebangga borok sini awal cak ya daman tinggal biar borok saimia mayo kuma bagi lagi tuma bagi tapi ke saimia angnor no kau naik sini narwai modamui sok bajak tomo jeng bini kau jeng kenal lagi apa bagi ang sini volunteer sebelum kau naik jarak father kau naik jauh tu sini Jawabani tak kunjungan, kau bisa bisingo, habna bagai. Please, nori theniwang request kajo, sini volunteer sakno, norok teisa, sini jara father tomzar no, tapi serapta ni bagai, halong lagi sen, oza kawo, manjak penen bagai, norok korno koi nai, bisingo citona bagai, bisingo teisa rona bagai, amor no koyo. Jawab volunteer suna koi nai. Angkai cengtini, apa no, ang bisi kok sagla. Kita naro itu sampai kita juara apa, baik kamu bagi, jeng tini belai kaham kok kenal lagi, jeng kenaka, jeng osal, jeng tini ani motenga tini dal tham, kasih tini osal ani bagi, bisa selani bagi ke, belai muncul dongeng ani political life, ani saksani life mau kasih apa, belai ke kasih apa muncul narkoni sabnya ke muncul narkai, tamni bagi ke, jeng tini wo Obodo uila
ও কমলপুর আমসাইও কোন একটা রিজিনাল পার্টি নি একটা जों ও জায়গা হিউজ গ্যাদারিং আমাইखौ जों तामुजला तामुबुरि तामुसिबा जत जों बुथुमलायनाय जों amaइखौ जों खालामनो हानाय जत अक्रानखौ खालामनो बगै आं बेलाय हामाय मारबो ओ कमलपुर दै सुरमानि जत ताखौ बुझना आं हामाय मारबो ताइ जत दिनिबो फाइनाय रखनो बेलाय रखनो आनि पक्ष हो जानदर थाका हान्जाफोर ताइ दिनिबो जों अबसिमिया जों दिनि साइबार दिनि सालके सिनि फाउन्डेसन दे याखौ सिनि टीटीएडीसी मानमानि साल ओ साल जों बाहायके मानका ओ सालो जों दिनि बाहायके पालेनो सुजुग जों मानका आबानसि सिगां जरा सानै बरबो साकानि पुरु बक्तार जों दिनि बरनो बेलाके सेलुट मारो जों साइबार ओ दिनि जों सालमान मानि बर कयेक जना बरक निसिनि अबदान दङ आबरक जों साइबार दिनि रति मोहन जमातिया छ दिनि द्र कुमार रियान छ ताइबो दिनि जों साइबार समाजरन त्रिपुरा दिनि हरिनाथ देवबर्मा दिनि आलाहिके गोबां जेटा लेजेन्डारि बरक दिनि बरनि जाय तुंबाय बरनि सेक्रिफाइस खालामनानै जानाय जों दिनि ओ साल जों मानि मानखा आंगामनो बरनो बेलाय बेलाय कानि बक्कय दां बरनो सेलुट मारो हायछि दिनि बरनि जाय तुंबाय जानाय न ओ साल जों दिनि मानि मारो आबा हायके ना दिनि देबो सानमु जों दिनि ओ साल जों मानि दंमोन आ जराव जों तामुनु कांके आ जराव जों साइमका টিউজিএস যেভাবে বড় আপলো এককভাবে বড় যেভাবে তিনি পাহাড় অঞ্চল তিনি মুয়া চড়াই চাকরি চালাই নেই একটা স্লোগান বাইবর তিনি ও এডিশন পর তিনি বুঝকামো দুবির বেকা তিনি আবা হেকেন जों 38 ইয়ারनि পরেও जों তেইসা सिनि बिसिङो सिनि बुझकामो दाबो काइसेनो सिनि दाबि काइसेनो सिनि नाहारबो आ नाहारबो नाहारिनो आं दिनि सानामु जों दिनि ओ जागाव सिनि फाउन्डेसन दे सिनि टीटीएडीसी मानमानि सा आं जदिनो आं जदिनो जाया साजों यांके आं कयतु खलायो जों आगामी 2023 नि बिसिङो जों ताकाइसा जों ऐतिहासिक साबजों मानाय आबो जों थामजा दंमानके आ साबजों मानाय आबो साबजों बिसिं देगा आबो एकबार सिनि बुबाग्रा बिसिं दे सिनि थामजा बिसिं दे सिनि थामजा माने साबो सिनि बुबाग्रा आइसे सिनि थामजा माने ताबो आबो तिब्रामो थाइसे आ कक्नो जों जदिबो सिनि बुखाव गुबैनो बुखबायसि जों सालायावै जों जदिनो কোনো মুসানো না হারিয়ে শুধু একমাত্র সিনি একদম সরাই যেমন অর্জুন দ্রৌপদীর কাইজার প্রভু বড় হারিয়ে হই বান বেকে মকল কমায় সিনি টার্গেট বো যদি সিনি গোল বো যদি जों গেড়া দিবলাই বাকি সিনি जों ধৈ নাই জান নাই তব जों গেড়া দিবলাই সামাই যদি जों দিনে সিনি পেউসা প্রধান খাই সময় কামে जों যদি অরেন অপরেশন থাকে আর মজারানি বড় কয়না মুজো নরব কামিয়া হাইছে নরব কামিয়া তিনি আনজু সিগাং সামাই সিনি বুকুজু সাকা सिनि बुकुजु करनि साका कमलपुरि बररक गुबुन जागानि बरन सलाय कमि हाइसे आं तिनि प्रमाण नुखा तिनि अजानि बररक बेलाय केन तिनि बुबाग्राना हामजानि बिसिंदै बुबाग्रानि थामजानि बिसिंदै नरब कुमि कुमि तिप्रासन थैनो बिसिं दं नरब कुमि बरन हाइसे आबाद बादि आं नरब बादिको सेलेक्ट करवानसि तिनि गोबां बरन हयतो गोबां रकम बेबक साकाना गोबां आन्डारस्टिमेट खायगोन नरब किन्तु नरब खाता थैयाबाय नरब खाता थैदि नरबनि बुखाबो नरबनि थैयाबो बुबाग्रानि थै दङ तिप्रासन थै दङ आ प्रमाण तिनि नगि थाका तिनि अबो आं सिमिनु गया तिनि सारा त्रिपुरानि बरबो तिनि नगि थाका आइसे मनि बागै आं बिश्वास खालायो जों ओ साल तिनि जे समाजाव पालायमानि जों आगामी 2023 नि बिषय जों ताके साल बतर मानि दं आइसे आ सालनि बागै जों जत्तनो जों ताइ किसिजन बागै जों खालामलायनाय सिनि बुबाग्रा जिसनो सामनि ताइ 6-7 मासि बागै नर थानचामा तंनाय सामनि आकक्नो जों कोन बायसिम खालामलायो सिनि बोखाव जों तनिनाय सिनि बुबाग्रानि कक्नो जों थानचा खालायनाय जों वानसुलायनाय जों गुबैनो बुबाग्रानि बागै नांगौ जों थैलायानो बुबाग्रानि जों नांगांगै जों जबा खालायनाय तबो जों उक्लो बसैया आबायखौ जों जदिनो दिनैनि सिम तेइस कताल खालायनाय जों समाय दङ आबाय थांगांगै आं कयतो खालायो अजागनि बरक सिमिया सारा त्रिपुरा बरक तिनि जेबेके सामुं खालाय दमाहाय जेबे थानचानि बागै सामुं खालाय दमाहाय तिनि अजाग बरक ताकि जों जदिनो जों एग्रेसिभलि ताकि जों विनेटली जों जदिनो वानसुबै जों जदिनो सामुं खालायगांगै आं कयतो खालायो जों ताइ यगनि ते बिसि लेलिया हायसि जों ताइ यगनि बिसि लेलिया आबुनि बागै आं तिनि नरनथानि अबनो बजानाय जों जे सिनि जे लाइ थांनाय सिनि लेजेन्डारि बरक जेबेके आजराव जेबेके बरनि एग्रेसिभ मुभमेन्ट बेबर तिनि बरनि जे कक बरनि जे सामुं बरनि जे ओइदो खालायनाय बरक तिनि बरनि बागै सामुं खालायनो हाय आं तिनि अजागनि बरक बजानाय मोजां हायसि जों सिनि बिसिङाव ताकि जिजा सिनि बिसिङाव जों सलाय बंला तलायनाय हायसि जों ताकि सिनि जारा लीडरशिप फाइट तलायनाय आंनो तुमि कयना मोजां सिनि थानायाव ताकि जों बेलेके इन्डिपेन्डेन्ट थिंगार
जों बेलेगे साक-साकनो स्वाधीनभावे जों मावसो मानसुनो नांनाय जों स्वाधीनभावे मानसु गियानके जों पुरुषनो बरनो नाहारि तिदुलि मांगला आबन बागै जारावनि लिडारशिप उना कोइनाय नरनि वानसु मानसुनि थिंकिं नं थिंकार आबो दसे ब्रड माइन्ड मा खायनाय ताइ जों बेलेगे डिसिसिभ जों लिडारशिप जों आबायके माथुनाय जों ह्युमिलिटी जिनिस जों माथुलायनाय जों कोइनाय जराव जों कोइनाय मांनाय जों खानजानि जराव जों खानजा मांनाय एग्रेसिभ जराव जों एग्रेसिभ मांनाय आबायके जों बर'नि बिसिङाव बर'नि बागै जों सावमा खायनाय जाहाथे करे निनि आनि सावबाय निनि आनि चाइतुंबाय बुबाग्रानि इमां आव मुख थाङै माना फै आबायके जों जतनो जों पजिटिभलि जों थिंगा रोंनायनाय जत जाराव सावम खायनाय जत दाहु बुसना हयनाय आबनि बागै जों बुसकानि साला फायदि जों कायसा जों कायसा अबन आंनर पाइथा कोने मुसुगो तिनि बुबाग्रा सनो जे सामा हाय तिनि जे जों बर'नि नङै जों जे बर'नि नङै जों तिनियाव बर'नि जारि जों दिनाव जों सालमानि दंमोन आंदोन फिलाफोर कोइनाय जों जों दाबो बुसकानि साला अ कायसा जों माव सलायनाय जों कुनु पोस्ट दिबा गैया कुनु रां पैसानि बागै आइसि जों सालजा सिनि बुंगो लाइक मो सुजाथुं सिनि बुंगो लाइक मो इसाजाथुं आबा हायवान सुमो नाहाबिनाय अजानि बर'को लाइक मो जाते नाहाबे लाइक मो सुजानातिखौ जों खादोंमोन जों सालजा गुबै सिनि जे नेक्स्ट जेनेरेशननि जरायराव बाय जों सालजा मुइदो फ्लाइजराय जा आमा हाय वान सुमो सिनि बिसिङाव ते गोबां खायसों बुखाव मा जरायनायसि जों दाबुनि दराव जों नुबो गोबां बर' पोस्टनि बागै रांनि बागै चाकरिनि बागै लुननि बागै गोमा कम बाङो फेबातिनो साल जरवां अबनर थिन गोतानो जों जदिनो सामुं खायनि निवास बागै जों किसा मान थेरनो जों वान सुगियाव जों बायके सिनि बुसकानि सिनि जे जेनेरेशन जरायलांबाय जों सालजा मुइदो फ्लाइजराय जा जों कायसा लाइक हिस्ट्रिकल पार्सन नि माने जा आमा हाय सम कायसा बर' किजावै जों सामुं खायजे थामनो आबा हाय वान सुमुं नाहारिनाय आबा हाय वान सुमुं वान सुबिनाय दिनि अजागनि सिबिनाय बिसा गोदाव खायजों जतनो जों समाय जालायनाय अजागनि सिबिसं अंखलायनाय जतनो थानानि पकिसा गजारमानि अरन पायनाय जतनो हामबाय गोबाग्रा आइग्लबथुं तिप्रासा दफा आइग्लबथुं गेडा देबलेन जाति जाति मानसुलो तिप्रासा जाति यावथुं हामबाय जतनो आं जतनो माने जतनो दफा लायनाय किसा जत बास लायनाय आंगाम फरायसिनि दिनै नगराय मादन आं जराया फरिख्लांनाय जों जत बासनि बरस करिखा आबनि आगलो आं फरायसिनि ताकु खरबसाना बनर सिनु नसिदि बरसाबनि आगलो सिनि एमएलए जों जराया फलायसिनि हे दाना जों जिलायनाय बुबाग्रा तिप्रासा हामबाय खुलुमबाय Bela-bela hambai sini Central Working President YTF ni sini Sar Jitano. Enggak sini